sopirnya naik. Benar, benar. Benar, benar. Cuma sopirnya. Kalau orangnya. Bersana. Aduh, hit. Korea, oh, kesal benar. Ngomong udah. Wah. Maya mana nih beruan sih? Ada ibu dong punya. Mai dah je. Dah berapa sekali deh, mai dong. Đường bay thôi. Đường bay. Ủa ya. Sông nữa hả? Đây nữa ra. Cái này nó chỉ nó. Apa nih? Harus biar nane. Udah nih. Ini lalu pasar nih main dia. Udah, Suraya. Ada ibu dong ya. Ada kuliku nah, mana? Bayram tu anak mana? Kuliku mana? Dah bol sungai dah yar na. Kunci sungkang mumbai le. Berbau yar bau. Awas aja. Ebar be final जासिना. Acha. Ibarsो. Ada gundi menanggo. Ayo. Babai, bara nangali. Ah, enjoy. Karena nih. Ebar be जासिगोन दा. आच्छा. बे माने फाइनाल राउन्डआव फैबाय बियो. बरिया. आच्छा, गोहाब. आरो नै बेखौ लाबोगोन जों माइरंखौ होगोन. होबाय बेवहाय. फांखा औ. माने बिदिखौ दा होबाय दा ओरै जावनाय बायदि जाबाय आरोखि बरिया लगायनि दा फुरा रेडि जालायबानो ओरै गबोयो खिरन गासिबो खिरनो आरो ओरै जोंना मालिकआ बिनो मालिकआ Aduh, naik bawa susu nak mana? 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 Ada yang tu main tuan. Kawan dah. Ya bawa susu nak mana? Juga kundia. Juga dia. Kundia udah. Juga juga kundia. रनजितखौ संखांबाय नैबेखौ संबावनोसैलाय नाग्रि ना मा बाबा गारहरखायल' माथो बरिया लाखा ओरै जमा जायो नै बुस्थुआ मोनसेलाय ha? Kenailah, mana kena? Dah kenakan. Ulang dah. Berapa lama salah? Bayang dah nem
गुन्दैखौबो सोबाय एसे फुरा सोलिगासिनो बरियानो आलदा आलदा जादों गासिबो थाइबाबो नै जावखांबाय गुन्दैयाबो बस्थासे जाखांबाय नै बस्थासेखौसै दा सौखांबाय नै लाबो थांबाय आरोना नै आंनि सौखांनायजों लाइन थांनाय जाबायलै सेस ओरैबो सौहां बिदिनो लाइन थांना होबाय बंग' आंनाथ' सौखांबाय गुन्दैबो नै बस्थासे जाखाबाय बेबो माइरं आरो दाना लडिं होनांसिगौ साइकेलाव दा बिल होनोसै आं आदैनो थाइबा नांबावगौ फार्स्ट थाइबानो थाबायखादा आयु आसरितसो नै थाइबानो लाबखादा संसार जानायसो रा जाबाय दा आदैनो बिल होखांबाय नै जोङो जालु बाजार जाबाय आरोना समबार बाजार जायो दा फुरा लडिं होखांबाय आं साइकेलाव बिरनायसै दा न' फारसे जाजोब्बाय नै मोनथामबो बेनो नै जालु बाजारा समबार बाजार जायो ओमफ्राय नै मिला बेखौनो सौदोंमोन आं कारेन्ट थांबाय नै दा थांनायसै आं नै लडिं होबाय फुरा बिरनायसै